जानो थांगासिनो आलासि बार्थडे ओइ मन्दिरखौ नायनोबा जोंहा दामा जोंहा ओमफ्राय नैबे मालिक समाव होलायबावदों आसोला देवजालाय थांगासिनो नायलांबाय था बार्थडे जानायखौ नायगासिनो New Year nih. New Year nih video. Dada मेथाइनि बर्थडे समझ रहे हो ना? मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है। Mau main plastik mana ini? Plastik kayu nih plastik. Plastik apa? Plastik. Happy birthday. Happy birthday to you. Size नुबाय नै दा दुन्दियाखौ बारो मोनथ'वाखैना हांसो हांसोजों माजों संगोन बेल'सैसो दा ने हांसोल'सै मोनजोबखाबायना मा ओंख्रिलै दालि नोमा बेदर नोमा बेदर ओमफ्राय एसे नै मा नामलाय नों
mana mana mulainya Krishna oh Krishna orin goसोखांलाबायना होनो फाग्ला बान्दा कबि की मान्दा isi sileng sini ya ini video बान्दा kamera body itu kita हो जाबो हाँ काम तो की हो जाबो काम तो मोई बोलो बोलो मन অল্প মোট না খাইলে কি খাবো খালে নাই বেশনা থাকলে কি নিফেলে দে মাংস কাটি থাকবো খাই থাকবো মানে কিবা হয় অলপমান না আল্লাহ বেসত করে কি সর্বনাশ মই নাজানে রে ইটা কিবা খুকরি দিয়া जेनावसो सिखा दंमोन ना खन्था लाबोयो बिदि सिखाया मोजां नङा बेदर गोदानायाव सिदायासो मोजां बै जोंना सिदा मोनसे गैया मोननैबो हायना थांसो खोस्लियालाय लाबोखै नों खोस्लिखौ हांसोनि खोस्लिया बहा गारबोखो